नोङो बेबायदि मावोब्लानो नोंनि नखराव बोर आरो गोजोननाया थागोन। गासैबोनि थाखाय आं आफा इसोरखौ हामबाय होनसै। लोगोसेयै इसोरनि राव खोनासंनो मोजां मोनग्रा नोंथांमोन बयखौबो फोरबो जिसु ख्रीष्टनि मुङै आंनि चेनेलाव आङो बरायनानै आरो बोजबनानै लायो। माखासे समनि सिगां आंनियाव मोनसे कमेन्ट फैदोंमोन आरो बिथाङा आंनियाव बोसोन बिजाबनि बिलाइनिफ्राय बे कमेन्टखौ खालामदोंमोन। जाय बिथाङा आंनियाव कमेन्ट खालामदोंमोन, आङो नोंथांखौ हामबाय होनसै आरो फोरबोनि मुङाव आङो नोंथांखौ बोजबनानै आरो बरायनानै आङो लायो। फोरबोआ नोंथांखौ बोर होथों आरो इसोरा नोंथांनो गोलाव जिबनखौ होथोंसै। फै अब्लालाय जोङो बिथांनि कमेन्टनि सायावनो दिनै इसोरनि रावखौ जोङो नायलांनि। जोङो दिनै बे आयदानि गेजेरजों नायगोन जोंनि नखरा माबादि जानो नांगौ आरो माबादि मावोब्ला जोंनि नखरा बोर गोनां जागोन आरो नखरा शान्ति जागोन। जों बे बिषयखौ लानानै जोङो नायनि। ख्रीष्टनि अनजाग्राफोर, जोंनि नखराव इसोरनि बोर मोननाय बादि बोर थानाय बादि जोंहा गोबांथार मावनो गोनां खामानिफोर दायित्वफोर दङ। आंनि अनजाग्राफोर, मोनसे ख्रिस्टियान नखर दाखांनो थांनायाव बिफाफोरनि आरो बिमाफोरनि बिसेस मावनो गोनां दायित्वफोर दङ। जेब्ला जों बे दायित्वफोरखौ जोङो बुजिगोन, मिथिगोन, थारैनो जोंनि नखराव गोजोननाय शान्तिया थागोन। जोङो सेथियाव नायगोन सासे बिसायनि मावनो गोनां दायित्व। जेब्ला जोङो जागायजेननायनि 2 बालाब 23 सारि जागायजेननाय 2 अयदा टेक्सटबुकखौ फरायगोन, बेयाव बेबादि लिरनाय दङ। आदमा बुंदोंमोन, आदमा होनदों, बेनो आंनि बेगेंनि बेगें आरो आंनि मोदोमनि मोदोम। जेब्लानाखि आदमा गिबिथि बे हवाखौ नुदों, अब्ला बियो हवाखौ बुंदोंमोन, बियो आंनि बेगेंनि बेगें आरो आंनि मोदोमनि मोदोम। आदमा बे बाथ्राखौ बुंदोंमोन। अब्ला सासे बिसाया मिथिनो नांगोन बिनि बिहिया बिनि बेगेंनि बेगें आरो मोदोमनि मोदोम। बिसाया गावनि बिहिखौ मिथिनो नांगोन आरो बेबायदियैनो सासे बिसाया गावखौ जेरै अनो गावनि बिहिखौ बेबायदि अननो नांगोन। बाइबेला जोंनो मिथिहोदों। सासे बिसाया गावनि बिहिखौ गावखौ बादि अननांगौनि दायित्व बिहा दङ। आरो जोङो नायबावगोन जागायजेननाय 2 बालाब 24 सारियाव लिरनाय दङ। बिनिखायनो मानसिया गावनि बिमा बिफाखौ नागारनानै गावनि बिहिजों नांनानै थागोन। बिनिखायनो सासे बिसाया गावनि बिमा बिफाखौ नागारनानै गावनि बिहिजों बियो नांनानै थागोन। जोङो गोबां समाव नुयो बि बिसाय जानायनि उनावबो गोबां समावनो गोबां साननायफ्राव गोबां मावनायफ्राव बिहि बिसाय गोरोबनानै मावनो हाया। साननायफ्रा आलादा आलादा, लुबैनायफ्रा आलादा आलादा, हास्थायनायफ्रा आलादा आलादा जों गोबां समाव जोङो नुयो आंनि अनजाग्राफोर। नाथाय जोंनो दिनै इसोरनि गोथां रावा मिथिहोबाय सासे बिसाया गावनि बिमा बिफाखौ नागारनानै गावनि बिहिजों बियो नांथाबनानै थानो नांगोन। गोबां समाव सासे बिसाया गावनि बिहिजों नांनानै थानो हायैनि थाखायनो गोबां समाव नखराव गुलाय गुजाया सफैयो। जों बेखौ मिथिनो नांगोन। अब्ला जोङो मिथिबाय सासे बिसायनि मावनो गोनां दायित्वआ गावनि बिहिजों नांथाबनानै थानाया बेयो गोनांथार। बेयो सासे बिसायनि मावनो गोनां दायित्व। नोंथाङा दिनै मोनसे ख्रिस्टियान नखर दाखांनो लुबैदोंब्ला नोङो नोंनि बिहिजों नोङो नांनानै नोङो थानो नांगोन। इसोरनि गोथां रावा बेखौनो बुंदों। जेब्ला जोङो हुदा बिजाब 24 बालाब 5 सारिखौ फरायगोन, बेयाव बेबादि लिरनाय दङ। गावनि हाबा खालामनानै लानाय हिन्जावखौ खुसि खालामनो थाखाय बियो न'आवनो थाथों। इसोरनि गोथां रावा जोंनो मिथिहोदों सासे बिसाया बियो गावनि बिहिजों थानो नांगौ। जों गोबां समाव नुयो जेरैबायदि नखराव बियो सम होनो नांगौमोन, जेरैबायदि बे गावनि बिहिखौ अननांगौमोन, जोथोन लानांगौमोन, बे आयदायाव गोबां बिसायफ्रा फेलें जानानै थाङो।
थिग बायदि गावनि बिहिखौ जोथोन लानो रोङैनि थाखाय न'खरखौ नायनो रोङैनि थाखाय थिग सम बादि बे गावनि बिहिनो सम होनो हायैनि थाखाय गावनि गथ'फोरनो सम होनो हायैनि थाखायनो गोबां समाव न'खरा बायनानै थाङो। ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर थाखा फैसा खामायनानै होनायानो सासे बिसायनि थाखाय बियो जोबथा नङा। थाखा फैसाजों लोगोसे सासे बिहिया बिसायखौ जेब्लायबो खाथियाव मोननो थाखाय बियो लुबैयो आरो हास्थायो आरो बेबायदियैनो सासे बिसायाबो बे हानाय बादि गावनि बिहिनो आरो गावनि फिसाफोरनो समखौ बियो होनो नांगोन। इसोरनि गोथां रावा बेखौनो मिथिहोदों। गोबां समावनो सासे बिसाया गावनि बिहिनो सम होयैनि थाखायनो गावनि गथ'फोरनो सम होयैनि थाखायनो गोबां न'खराव गुलाय गुजाया सफैयो। आंनि अनजाग्राफोर, जों बेखौ मिथिनो नांगोन आरो बुजिनो नांगोन। बेनिखायनो बोसोन बिजाबनि लिरनाय 5 बालाब 18 सारियाव बेबादि लिरनाय दङ, नोङो गावनि जोहोलाव बैसोआव हाबा खालामनानै लानाय हिनजावजोंनो खुसि जानानै थादो। जों गोबां समावनो जोङो नुयो आंनि अनजाग्राफोर, गोबां बिसायफ्रा गावनि बिहिखौ लानानै गोजोननाय गैयै जों गोबां समाव नुयो। नाथाय जोङो गोसोखांनो नांगोन आंनि अनजाग्राफोर, आदमा हवाखौ मोननाय लोगो लोगो बियो बुंदोंमोन, बेनो आंनि बेगेंनि बेगें आरो बेनो आंनि मोदोमनि मोदोम होननानै आदमा बुंदोंमोन। आरो आदमा गावनि बिहिखौ मोननायजों लोगोसे हवाखौ मोननायजों लोगोसे बियो बिमायनो गोजोनदोंमोन, रंजादोंमन। बेनिखायनो इसोराबो खुसि जादोंमोन। जेब्ला सासे बिसाया गावनि बिहिखौ लानानै गोजोनै थागोन, खुसि जागोन, इसोराबो खुसि जायो। जों बेखौ मिथिनो नांगोन आरो बुजिनो नांगोन। जेब्ला बिहि बिसाय अनज्लायनायजों सान्थियै थागोन, बेयाव इसोरा थागोन। बे न'खराव इसोरा थागोन। बे न'खराव इसोरा थानायखाय बे न'खराव गोजोननाया थागोन आरो सान्थिया थागोन। नाथाय जों नुयो गोबां समावनो सासे बिसाया गावनि बिहिखौ लानानै गोजोननाय गैया। सासे बिहिया गावनि बिसायखौ लानानै गोजोननाय गैया। बेनिखायसो थाखा फैसा थानायनि उनावबो, मोजां थांनानै थानायनि राहा लामाखौ मोननायनि उनावबो बे न'खराव गोजोननाय गैया जायो आरो सान्थि गैयै जायो। बेनिखायनो आंनि अनजाग्राफोर, जे न'खराव बिहि बिसाय अनलायनायजों गोजोनै थागोन, बेयावसो इसोरनि बोरा थागोन, सान्थिया थागोन आरो जिसु ख्रिस्ट'आ बे न'खराव थागोन। ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर, बे गासैखौबो मावनांगौ दायथ'आ सासे बिसायनि आखायाव दङ। जेब्ला सासे बिसाया बे खामानिखौ मावगोन, अब्ला बे न'खराव इसोरनि बोर आरो आशीर्बादना थागोन। बुंनो नागिरदों, गोबां बिसायफ्रा बे खामानिखौ मावनो हायैनि थाखायनो, गोबां बिसायफ्रा बे बिसयखौ मिथियैनि थाखायनो गोबां न'खराव एना एनि नांलाय खमलाय जायो, गोजोननाय गैयै जायो। आंनि अनजाग्राफोर, अब्ला जोङो बे आयदानि गेजेरजों जोङो खोनाबाय सासे बिसायनि मावनो गोनां दायथ', जों बेखौ खोनाबाय। जोङो नैथियाव नायगोन सासे बिहिनि मावनो गोनां दायथ'। मोनसे ख्रिस्टियान न'खर दाखांनो थाखाय, सान्थि न'खर दाखांनो थाखाय सासे बिहिनि दायथ'आ मा आरो गोथार बाइबेला मा बुंदोङो, जोङो बेखौ नायबावनि आंनि अनजाग्राफोर। जोङो फरायगोन इस्तेरनि बिलाइ 1:20 बेबादि लिरनाय दङ। बाइबेला जोंनो मिथिहोयो बिहिफोर बिसायखौ मान होनो नांगौ। सासे बिहिया गावनि बिसायखौ गोरबो गोसोनिफ्राय बियो मान होनो नांगौ। गोबां समाव सासे बिहिया गावनि बिसायखौ मान होनो रोङैनि थाखायनो गोबां समाव न'खराव नांलाय खमलाय फैयो, न'खराव गोजोननाय गैयै, असान्थि जायो। बेनिखायनो इसोरनि गोथां रावा बुंदों, सासे बिहिया गावनि बिसायखौ गोरबो गोसोनिफ्राय मान होनो नांथारगोन। जाय बिहिया गावनि बिसायखौ गोरबोजों मान होगोन, बिनि न'खराव इसोरनि बोर आशीर्बादना थागोन। सासे बिहिया गावनि बिसायखौ मान होनांगौआ सासे बिहिनि खामानि, बाइबेला जोंनो मिथिहोदों। जेब्ला जोङो बोसोन बिजाबनि लिरनाय 31:17 फरायो, बेयाव बेबादि लिरनाय दङ, न'खरनि आइजोफ्रा खामानि मावग्रा जानो नांगौ।
बाइबेला जोंनो मिथिहोदों मोनसे ख्रिस्टियान नखर दाखांनो हानाय बादि इसोरनि बोरा थानाय बादि सासे बिहिया खामानि मावसोग्रा जानो नांगौ। नखरखौ नायनाय, न' बांखौ जोथोन लानाय, न' बांखौ साफाय लाखिनाया सासे बिहिनि दायथ'। बेनिखायनो बोसोन बिजाबनि लिरनाय एकत्रिस अध्याय 17 पदनाव बेखौनो बुंदों। जेब्ला जोङो 1 करिन्थिया 7 अध्याय 10 पदखौ फरायगोन, बेयाव बेबादि लिरनाय दङ, बिहिफ्रा बिसायनिफ्राय गाव गावखौ गोजान दाखालामथों। गोबां समावनो जोङो नुयो बिहि फिसायनि साननाया आलादा आलादा, मावनायफ्रा आलादा आलादा, लुबैनाय आरो हास्थायनायफ्रा आलादा आलादा जोङो नुयो। नाथाय इसोरनि गोथां रावा बुंदों बिहिफोर बिसायफोरनिफ्राय गाव गावखौ गोजान दाखालामथों। नोंथाङा दिनै मोनसे गोजोन नखर दाखांनो लुबैदोंब्ला नोंथाङा बे खामानिखौ मावनो नांगोन। इसोरनि गोथां रावा जोंनो मिथिहोदों। जेब्ला जोङो एफेसुसनि बिलाइ 5 बालाब 22 सारिखौ नायगोन, बेयाव बेबादि लिरनाय दङ, बिहिफोर गाव गावनि बिसायनि सिगाङाव गंदो। जाय बिहिया बिसायनि सिङाव गंनानै थागोन, बे नखराव इसोरनि बोरा थागोन आरो बे नखरा लुखांजागोन। इसोरनि गोथां रावा बेखौनो बुंदों। बेनिखायनो 1 तिमथि 3 अध्याय 11 पदनाव बेबादि लिरनाय दङ, गासैयावबो फोथायजाथाव जानो नांगौ। सासे बिहिया रायलायनायाव, मावनायाव, थाबायनायाव, खुलुमनायाव, फोथायनायाव, अननायाव, गासै बिसयाव बियो फोथायजाथाव जानो नांगौ। जों गोबां समाव नुयो बिहि बिसायनि गेजेराव गोबां समावनो फोथायज्लायनायखौ जोङो नुनो मोना। गोबां समाव सासे बिसाया गावनि बिहिखौ दोनखोमानानै थाखोमानानै खामानि मावनायफोरखौ जोङो नुयो। आरो जोङो नुयो गोबां समावनो सासे बिहियाबो बिसायखौ थाखोमानानै मावखोमानाय जोङो नुनो हायो। नाथाय आंनि अनजाग्राफोर, जेब्ला सासे बिहिया बिसायनि सिगाङाव फोथायजाथाव जागोन, सासे बिसायाबो बिहिनि लागै फोथायजाथाव जागोन, थारैनो बे नखराव जे दङ, थोजासे थाखा फैसा गैयाब्लाबो, थोजासे धोन दौलत गैयाब्लाबो, बे नखराव बिहि फिसायनि गेजेराव गोरोबलायनाय दङखाय सान्थिया थागोन, इसोरनि बोरा थागोन आरो इसोरा बेयाव थागोन। बेनिखायनो बुंनो नागिरदों बिसायफ्रा बिहिनि लागै फोथायजाथाव जानो नांगोन। सासे बिहियाबो बिसायनि लागै गासै आयदायाव फोथायजाथाव जानो नांगोन। बे नखराव सान्थिया थागोन आरो बे नखरा माब्लाबाबो बायनानै थांनाय नङा। जोङो दिनै इसोरनि गोथां रावनिफ्राय जोङो खोनाबाय। बेनिखायनो 1 पेट्रनि 3 अध्याय 1 पदनाव बुंदों, बेबायदि मावोब्लानो फंसेबो बाथ्रा बुंनांनाय नङा। गोबां बिहिफ्रानो गावनि बिसायफोरखौ मोजां जाजानो आरो गोसो सोलायजानो लुबैयो। बुंनो नागिरदों नोङो दिनै मोनसे मोजां ख्रिस्टियान नखर दाखांनो लुबैयोब्ला अब्ला नोङो बे गासै खामानिखौ मावनो नांगोन। जेब्ला सासे बिहिया बे खामानिखौ मावगोन अब्ला बे नखराव गोजोननाय सान्थिया थागोन। अब्ला जों दिनै बे आयदानि गेजेरजों मिथिबाय मोनसे मोजां ख्रिस्टियान नखर दाखांनो थाखाय, गोजोननाय नखर, सान्थि नखर दाखांनो थाखाय सासे बिसायनि मावनो गोनां दायथ', सासे बिहिनि मावनो गोनां दायथ'खौ जोङो नुबाय। जोबथारनायाव जाय बिथाङा आंनियाव कमेन्ट खालामदोंमोन, आङो नोंथांखौ हाजासे हामबाय होनसै। फोरबोआ नोंथांखौ बोर होथोंसै।